जों बेखौनो बुंदों, जाय नंथारै मानसिफोरा दिनै एनडिएफबि आरो डिफेक्सननिफ्राय जों लिस्ट जानायखौ नुदों आरो फाइनाल लिस्टआव हाबदों। नै दै दाख्लैहाय मोनसे लिस्ट जाबाय। बेखौनो जों बुंदों, जाय नंथारै मानसि महल मालिक, टावार मालिकफोरा जुदि मोनथारोबा खिन्थु जोङो बेखौ कर्ट केस होनाय जागोन। आरो खिन्थु सोर लिडारा हमजायो, जों बेखौ सिनाय मोना। आरो बेखौनो खावलायदों जों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों, जाय मानसिया एनडिएफबि नङा, बिथां मानसिया, बिथांमोन गोदो मानसिया जुदि सरकारनिफ्राय 4 लाखखौ मोननो थाखाय नेनानै दङ, खिन्थु बिथांमोना एसे खाबदान जाना थाखा। खिन्थु सोरबा लिडारा जोंखौ बुजायोबा बे लिडारनि खोथाखौ जों लानानै जों थान्दा जाना थाग्रा मानसिबो नङा आरो जों माब्लाबो मानिया। खिन्थु जोंनि एनडिएफबिफोरा मा गावनि बिमा बिफानि सम्पति बायदि हा हु फानना होनांगोन बायदि बिसोरो मा खालामदों दिनै? हा बिखौ दोनाखै आरो बिखौ होआखै, बिखौ लाखिदों। गावनि फेभारनि मानसिखौ होदो। गावनि आफादनि जाखोलाय मा जाखो? हा बिथां खेरेब खालामाखै, गावनि फेभारनिखौसो होदो। आरो बिथांमोना बिदि आरो खिन्थु गावनि खिन्थु जों दा गोदो खनो जों जिहेतु 34 इयार दावहा नांदों। खिन्थु जों 34 दावहा नाङाखैबा 10 बोसोरावथ' जों दावहा नांदों ना। दिनै बे टावार मालिकआलाय माब्लानि एनडिएफबि जाखो? महलनि दुनियानि माखासे मोन्दों। ओइ जोंनि गरसर थिखादार माखासे दं, खिन्थु नामखौ आं बुङोसो दा बुङाखै। जाय थिखादारफोर, टावार मालिकफोर, जे महलनि जिथु दैदेनगिरिफोर, खिन्थु केस जानो थाखाय, जेलाव थांनो थाखाय रेडि जानो थाखा नोंसोरो। गिबि गिबियावनो आंनि मोजां मोननाय अननायखौ गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै प्रेस मिट हानजानिसिम साबायखर जासिहरनाय थांबाय। दिनैनि मेन प्रेस मिट लिंनाय जेन मेन थांखियानो जाहैबाय मा, जोंनि एक्स एनडिएफबि आर डिफेक्सननि जा जेंनाखौ लानानै जों दिनै प्रेस मिट लिंनाय जादों। आरो बे जेंनाखौ लानानै जों ओरैबायदि जेंना नुजादों दिनै, जोंहा दिनै कालिपारा एसबि अफिसनिफ्राय मोनसे लिस्ट फैदों। आरो बे लिस्टआ जों जुदि आखाइजों लिरनायसो आरो ना, हेन्ड राइटिं खालामनायसो। बे लिस्टआ खुनु कम्पिउटार टाइप बुनाय नङा। दा बेखौ लानानै जों दाउट जादों। दिनै गावबा गाव डिस्ट्रिक्टआव माने बे बुस्थुखौ लिरै लिरै हरदों जिएसआ। दा बेखौ लाना जों ओरैबायदि दाउट जादों आरो ओरैबायदि जों रागा जोंदों। मानो होनबा जों दिनै 289 भेरिफाइड अलरेडि जानाय दंखायो अफिसियेलि। बे मथे जायालासिनो जों दिनै माबोरै खावसेया फायनो मोनखो, माखासे थाब माबोरै थाबोनो मोनखो? दा बेखौ लानानै जोङो बिटिआरनि सिएम बिथांमोनखौ खावलायदों। जुदि बिथांमोना बिटिआरनि सिएम हिसाबै दायथ' दङ, दिनै माबायदि बिथांमोना थालांनो मोनखो, माबायदि दावराव जाखो, बिथांमोना सलुसन खालामनो थाखाय जों बिथांमोनखौ दिनै प्रेस मिटनि जुगुदि जों जनायहरदों, खावलायहरदों। जे दिनै जों बेखौनो बुंनो सानदों, दिनै जोंनि एनडिएफबि आरडि ग्रुपआ ओरैबायदि मोनसे जेंना जाना दङ। माखासे आरडि ग्रुपआ जोंनि राजनितिखौ दैदेनगिरि गैयिनि थाखायसो बिदि खालामदों, नासयदों, मुगैदों होननानै जों सानना लायो। हा बिनिखायनो जों खावलायदों जे आसामनि सिएम हेमन्त बिश्व शर्माखौ। खिन्थु सरकारा जेबो जोंखौ दाबो एक्सन लायाखै। मानो होनबा बिथांमोना जि लिस्ट बानायदों, बेखौनो बिथांमोना मावगासिनो दङ। बेनिखायनो जोङो आसामनि जिथु सरकार बिजेपि, जिथु हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जों खावलायदों जे बिथाङा जोंनि जि लिस्ट बानायना हरदों, बेखौनो जों मावदों होनना जों सानदों। खिन्थु जोंनि मेन उद्देश्यआ जों मानो जायाखै? दिनै जों बेखौनो बुंदों, जाय नंथारै मानसिफोरा दिनै एनडिएफबि आर डिफेक्सननिफ्राय जों लिस्ट जानायखौ नुदों आरो फाइनाल लिस्टआव हाबदों। नै दै दाख्लैहाय मोनसे लिस्ट जाबाय 170, बे लिस्टआ फाइनाल जाबाय। माखासेया थाबोलायबाय। 289 जोंनि भेरिफाइ जाना दं अलरेडि अफिसियेलि। दा बेखौनो जों खावलायदों, जोंनि दैदेनगिरिफोरा मोजाङै मावबानो जाबाय। जा बै समाव एनडिएफबिया जेब्ला दावहा नांदोंमोन, बै समाव सोरबाया बुग्लि जाबाय, सुग्लि जाबाय, दुखु दाहा खस्थ' खालामना आर्मिफोरजों गावजाबाय। बेफोरखौथ' जों रावबो खबर लानो दाबो जों हायाखै। खिन्थु लिडारफोरा बेखौ बुजि मोननांगौमोन। आरो बेखौनो जों बुंदों, जाय नंथारै मानसि, महल मालिक, टावार मालिकफोरा जुदि मोनथारोबा खिन्थु जोङो बेखौ कर्ट केस होनाय जागोन। आरो खिन्थु सोर लिडारा हमजायो, जों बेखौ सिनाय मोना। खिन्थु जों केसनि जों अलरेडि जे आर्टिकलखौ जों थिग खालामना लाखाबाय। केसनि जि बिला धारा, बे धाराखौ जों आर्टिकल केसनि धारायानो जाबाय मा, 232/420 IPC। बे केसाव जों माने केस होनाय जागोन आरो जाय नंथारै मानसिफोरखौ जुदि रिहेबिलिटेसन जुदि मोनोबा। आरो बेखौनो खावलायदों जों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों, जाय मानसिया एनडिएफबि नङा, बिथां मानसिया, बिथांमोन गोदो मानसिया जुदि सरकारनिफ्राय 4 लाखखौ मोननो थाखाय नेनानै दङ, खिन्थु बिथांमोना एसे खाबदान जाना थाखा। खिन्थु सोरबा लिडारा जोंखौ बुजायोबा बे लिडारनि खोथाखौ जों लानानै जों थान्दा जाना थाग्रा मानसिबो नङा आरो जों माब्लाबो मानिया। दिनै बेनिखायनो जों बुंदों, जोंनि जिखिना फेरेंगा सारा बुंबाय थायो, जों फेरेंगा सारखौ फन खालामो। बिथाङा बुङो मा, नोंथांमोननि आर डिफेक्सननिफ्राय जों लिस्ट बानायनो दायथ' होदों जे बि अनजालु सारखौ। खिन्थु बि अनजालु सारा जि जोंनो लिस्ट होफायो, जों बेखौसो कालिपारा हेड अफिसाव होयो होनना बुंदों, एसबि अफिसाव। खिन्थु बे हिसाबै बादि जि हिसाबै एसे माबा गोरोन्थि दङ बेयाव। खिन्थु जि एस सारा बे खामानिखौ मावनांगौ। आरो जोंनि सारा आसामाव जिखिना मोनब्रै फेक्सननि जा भेरिफाइ जानाय दङ अफिसियेलि, बेखिनिया मानसिया ज' जानांगौ। जाय थालांनाय, बे ज' जानानै जोङो डेम'क्रेटिक भाबै जों खामानि मावलांनो नाजानांगोन। बेनिखायनो आं दिनै रिकुवेस्ट खालामदों, नोंथांमोनाबो ज' ज' जा। सोरबा धीरेन फेक्सनानो जा, एस फेक्सनानो जा, गबिन्द फेक्सनानो जा, आर फेक्सनानो जा, खुनु खोथा गैया। जाय मानसिया फाइनाल लिस्टआव हाबाखै, नै फाइनाल लिस्ट जागासिनो दङ, खिन्थु बिथांमोना ज' जानांगौ। जों दिनै जों नोंथांमोनखौ खावलायदों। दा आंनि बुंनाया बिसिनि। आरो बहुद हानजा दङ। दाथ' आं बुंनाय मथेबाथ' दा जोंनि एनडिएफबि एसआ जेब्ला। 2020नि जानुवारिनि 30 तारिखै जेब्ला आर्म्स ले डाउन खालामदोंमोन जों माबा गुवाहाटि जेएमसि एच अडिटरियामाव, अब्ला बेयाव एनडिएफबि एस हिसाबै 200 जनल'सो खिथिदोंमोन। हाजार हाजार मानसिया मोनदों, खिन्थु सरकारा कुनु आपत्ति गैया मोननायाव होदो हा। खिन्थु जोंनि एनडिएफबि आरडि हिसाबै 579 जन, 579 जननि भितराव थांनाय 2001नि जानुवारि 19 तारिखे 479 जन मोनलांबाय, 100 जन थालांबावबायसो। बे मतेबाबो दै आर्म्स ले डाउन होनायनि जिबिला संखिया होनाय मतेबा, खिन्थु गबिन्दजों धीरेनजों मोननैजों लोगो नांनानै 400 400 खिथिदोंसो 800 जन, खिन्थु बिसोर मोनलांजोबखाबाय 800 जनबो हा। खिन्थु माखासे अफाराव थानाय, सोरबा माखासे माबा माबि जाना जेलाव थानाय, बिसोर मानसिया मोनाखै। बेनिखायनो आं बुंदों, जाय जाय मानसिया मोनाखै बिसोर ज' जानानै, जोङो ज' जानानै खामानि मावलांनो नाजागोन। खिन्थु जोङो अत खस्थ' खामानि मावनाय दे, खस्थ' खालामनानै मावनायनि थाखायसो जों बे बुस्थुखौ मोननो लुगैदों। आरो सरकारनिफ्राय जों ओरैनो नाङामोन, खिन्थु जोंनो नाङामोन बेफोर बुस्थुखौ खस्थ' खालामाखैमोनबा। खिन्थु दिनैनि तारिखआव बुंनो हायो, आलफाया जेब्ला आसामाव सिज फायार लानानै माबा मोनसे एकर्ड खालामोबा, सेंग्रा सिख्ला, हाजार हाजार सेंग्रा सिख्लाफोरा रिहेबिलिटेसननि थाखाय लाख लाख फैसाखौ मोनगोन। खिन्थु जोंनि एनडिएफबिफोरा मा गावनि बिमा बिफानि सम्पति बायदि हा हु फानना होनांगोन बायदि बिसोर मा खालामदों दिनै हा? बिखौ दोनाखै आरो बिखौ होआखै, बिखौ लाखिदों। गावनि फेभारनि मानसिखौ होदो, गावनि आफादनि जाखोलाय मा जाखो हा? बिथां केरेब खालामाखै, गावनि फेभारिखौसो होदो आरो बिथांमोना बिदि आरो। खिन्थु गावनि सम्पति होनाय बायदि मोनदों आरो। खिन्थु गाज्रि मोनना लाब गैयालै आफादनि लिडारफोर, आं डाइरेक्ट बुंखादों निउसनि गेजेरजों। 2020नि डिसेम्बरनि 9 तारिखै जेब्ला आर्म्स ले डाउन खालामदोंमोन, जोंनि जिथु सनायाव डिजिनटि मोनथाम फेक्सन दं हा, एनडिएफबि एस, एनडिएफबि डि, एनडिएफबि आर। अब्ला बे दिननिफ्रायनो गावबा गाव लिडारफोरा गावबा राजनितियाव थांबाय। दा जोंखौ जों बुंनो हागोन, बिपिएफनि मानसिफोरखौ जों गारा दोनदो, इउपिपिएलफोरनो चान्स होनो होआखै। जों साननो मोनबाय, जोंनि बिपिएफआ सापर्ट खालामनायखौ थारमाने इउपिपिएल जोंखौ चान्स होआखै आरो इसखौ बुङाखै, जों बेखौसो बुंगोन दिनै। मानो बेनिखायनोथ' खनले खनले उग्रपन्थि ओंखारबाय थादो हा? उग्रपन्थिया मानो जोनोम जाबाय थादो? बिथांमोनानो जोनोम जाहोदो जोंखौ सरकार जानो, जोंनो होआखै माने मा? खिन्थु जोंसो रागा जोङाखै, बेलेगथ' रागा जोंदों ना। इनिसिटिभ जोंसो लायाखै, खिन्थु बेलेगथ' रुल लागासिनो दङ ना, गाज्रि रुल। खिन्थु जों बिदि गाज्रि सानाखै, जों बिदि माने इनिसिटिभ स्टेप लायाखै जोङो। खिन्थु जोंनि मोननो गोनांनि थाखायसो जों बार बार जोंखौ नासयनाङालै एनडिएफबिनि लिडारफोर। सोरबा एनडिएफबिनि आरडि फेक्सननिफ्राय गाज्रि खामानि मावदों, खिन्थु मोजाङै थाखा। खिन्थु आं डाइरेक्ट बुंखादो, खिन्थु जों दा गोदोयाव जों जिहेतु 34 इयार दावहा नांदों, खिन्थु जों 34 दावहा नाङाखैबा 10 बोसोरावथ' जों दावहा नांदों ना। दिनै बे टाउन मालिकआलाय माब्लानि एनडिएफबि जाखो? महलनि दुनियानि माखासे मोन्दों, ओइ जोंनि गरसर थिखादार माखासे दं, खिन्थु नामखौ आं बुङोसो दा बुङाखै। जाय थिखादारफोर, टावार मालिकफोर, जे महलनि जिथु दैदेनगिरिफोर, खिन्थु केस जानो थाखाय, जेलाव थांनो थाखाय रेडि जाना थाखा नोंसोरो। रावबो लिडारफोरा जोंखौ बुंबा मानिया। खिन्थु आं पुरमु सारखौ खावलायदों, सार, नोंथाङा दिनैनि तारिखआव रावखौबो लिस्ट बानायनो होनो गोनां खोथा गैया। दिनै गुवाहाटियावनो काइलपारा हेड अफिस, एसबि अफिसावनो रेकर्डआ दंजोबखायो, गावबा गाव फेक्सननि रिपर्टआ। नोंथाङा हेमन्त सारखौ बुङैबानो जायो, सार, जे एनडिएफबिनि समस्याखौ सलुसन खालामनांगौ, मानो होनबा गावबा गाव फेक्सन हिसाबै रिपर्ट दंखायो भेरिफाइ जानाय, बे मथेनो होदो होनना बुंबानो जायो। खिन्थु मानि मा लिस्ट बानायनाय बिलाय? नैया लिस्ट बानायनाय हेन्ड राइटिं खालामनाय दङ, आखाइजोंसो लिरनायखा, आखाइजोंसो लिरनाय हा। बेथ' खुनु कम्पिउटार प्रिन्टिं खालामनाय नङा ना, बियो टाइपिं बुंनाय नङा ना, बियो डुप्लिकेटसो, बे फल्स मोनसे बियो। खिन्थु जों केस होगोन, अलरेडि जोङो रायलायखाबायबो, जोङो उकिलजों रायलायखाबायबो। खिन्थु साबधान बुंखादों जोङो। खिन्थु दा गोदो रावखौबो गिया जोङो, 4 लाखखौ जों मोनाबाबो आपत्ति नङा बिदिबाय। खिन्थु जोङो जाय एनडिएफबिनि खामानि मावदो, जाय हार्डलि खामानि मावदो स्ट्रंलि, बे गिदिर मानसिया जुदि मोनाबा पाब्लिक मानसिखौ जों मोननो होआ। सोरनिबा फंबाय मोननायाव जों बादा गैयालै, मोननांगौ सरकारि सम्पति, रावनिबो बिमा बिफानि सम्पति नङा बियो। खिन्थु मोजां साबधान, आं बुंखादो नोंथांमोननि जुगिदि, आं नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों आं बेखौ बुंखादो। खिन्थु सोरबा गाज्रि मोनाबो लाब गैया, जाय मोजां मावदों मोजां माव, खिन्थु समाज दिनै आं बुंबाय, जेब्ला जोङो आर्म्स ले डाउन खालामनायनि उनाव जों जेब्ला आसाम सरकारा जोंखौ केम्पखौ डिसबेन्ड खालामनो हा, डिजल्भ खालामनो होदोंमोन डिसेम्बरनि 9 तारिखे, बे दिननिफ्रायनो बिथांमोना मा जोंहाथ' डाटाव दङ नालाय नङा, आफादनि खामानि मावदों, जों डाटाव थाखागोन। सिअ मोना जोंखौ मिथिगौ, प्लाटन आर्मि चिफ बिसोर मिथिगौ हा। अब्ला जोङो जे जिथुबा सनाय बे माबायाव अदला खासिबारि, जेब्ला बेयाव जों डिजेन्टि केम्पाव जों थाना फैनाय मानसि, जों रुल मोनदों, जोंथ' जों खारनाय बारनाय नङाना। जों आफादखौ जों माबा मोनसे गाज्रि खामानि मावनायाव जों खाराखैना हा। खिन्थु जों सानदोंमोन मा, जोंना डाटाव दंखायो, जोंनिया मोनगोन, लाखि जागोन हा, आफादनि लिडारफ्रा जोंखौ मावखागोन जिहेथु सानदोंमोन। उनाव जों नुयोबा, लास्ट मुभमेन्टआव जों नुयोबा मा, जोंनिया भेरिफाइड फायासो फाया, फायासो फाया। अब्ला जों लिडारफोरजों सावरायो, मा जाखो, जोंनिया भेरिफाइड फायाखै? फायगोन, धर्ज खालाम, धर्ज खालाम, फायगोन, लास्ट सब फायगोन, सब फायगोन। खिन्थु थिन तारिख नुबाय। दाख्लैबो जों बुंबाय, सार, जोंनिया भेरिफाइड जाबाय, मा खालामनो, लिस्टआव हाबाखै? सब जागोन, सब जागोन। दिनै नुबाय जों, लास्ट मुभमेन्टआव जों नुबाय मा, दिनै फाइनालाव जोंनि फाइनाल लिस्टआव जोंनिया गैया। बे गोरोन्थिया सोरनि? खिन्थु पलिटिकेलि बि मार्डार्स हा, पलिटिकेलि बि मोनसे माबा इयो सिस्टेम। खिन्थु पलिटिकेलखौ लानानै रावबो एनडिएफबिनि लिडारफोरखौ बा एनडिएफबिखौ पलिटिकेल माबा खालामनाङा दै, मेकिं पलिसि खालामनाङा। खिन्थु 5 बोसोरनि थाखायल'सो राजनितिकानो जोबसिगोन हमना ला। प्रमदा 100 बोसोर बिटिसिखौ खाखर खाम, बादा गैया, जों सापर्ट खालामगोन। खिन्थु एनडिएफबिनि समस्या खाम, सासे सिगनेटरिया माबोरै जेलाव थानो हाफिनखो? दिनै बिटिआर मस्थ' गुवारनो, मस्थ' गोजौ, मस्थ' एकर्डआ मोजांनो हा, मस्थ' मोनजोबसिगोननो जोङो, बोरैथो हा? जों दिनै मानो बुंनो गोनां जाखो? खिन्थु जों रागा जोंदों। मिथिबाय? मानो बोरै बेसे मोजांबा जल जेलाव थानाय माखासेफोरा मानो खारो? दाख्लैहाय क'क्राझाराव जेल फासि जाना थैबाय एनडिएफबिया केसखौ होनानै। दाख्लै मुथिबा माबानि बै चिरां डिस्ट्रिक्टनि हा 8 बिगा फाननाय केसा दाबो जोबाखै, मेघालयआव दंहैयो। खिन्थु जोंखौ मानो इमान खस्थ' होदो? खिन्थु पाप नांगोनलै एनडिएफबिनि लिडारफोर, सोरबा थगायदोबा। खिन्थु पापा ओरै कौटि कौटि खामायदोबा बे फैसा थाया। खिन्थु मिथिखा, पाप नांबा भगबाना जों उल्था नायोबा सेस जागोन। जेब्ला आर्म्स let down खालामना फैयो जों गुवाहाटिनिफ्राय जिएमसि अडिट'रियामनिफ्राय, अब्ला खालि नखा बांखा सारन्थाइ बेफोर मानि मेगन मोदै? जाय मानसिया थैलांबाय बेफोर गोदो मानसिया दुखु नांदों, दुखु नांना दिनै ओरैबायदि लामायाव दंफां, रास्तायाव अन्थाइ, नखा बांखा, बेफोर मानि? बिथांमोना दुखु नांदों। बर'आ थगायजाबोबाय, बर'आ जेबो मोना, बेफोरनि बाबा मखारनोलै भाइफोर। बेनिखायनो लिडार स्प्रेंगा सार, गबिन्द सार, प्रमद सिएम, नोंथांखौ जोङो सिरद लायो, मोजां माव। जोंनि जि समस्या दोङो, रावबो थालांनाङा। जेरैबायदि भेरिफाइड जादों, जिखुनु फेक्सनानो जा, खिन्थु आर दिनियाथ' बेलेग समस्या, खिन्थु आर दिनियाथ' माखासे, खिन्थु आर दिनैखौ आर दिनै जेरैबायदि भेरिफाइड जादों, बे मथे मोननांगोन। खिन्थु एनडिपिनि गायसनगिबि फाउन्डार हिसाबै, एनडिपिनि जिथु चेयारमेन हिसाबै हाजार हाजार मानसिया मोनबावनोसो नांगौमोन बुंनो थांबा। हा एनडिपिखौनो बयबो मोजां मोनोमोन बुंनो थांबा। आरदिखौ रन्जन दैमारि सारखौ बयबो इनभाइट खालामो, welcome खालामोमोन। खिन्थु दिनैनि तारिखआव 200 300खौनो होनो बादों। मानो खारने हा माखासे बेखौनो एकदम गालांदों, बेखौनो दोनदों। हा, खिन्थु थाखा फैसा सोलिदों नामा? बिदिबो जों सानगोन, बेखौसो बुंनांगोन। जों थाखा लोब्बा लानानै खिन्थु बे खामानिखौ मावदों नामा, जों बेखौसो बुंगोन। मानो हार्ड कर्टआव मावबाय थानाय मानसिखौ मानो होनो हाया? हा मानो होनो हाया? हा दिनै एनडिपिनि फाउन्डार हिसाबै हाजार मानसिया मोननांगौमोन, आं बेखौ खावलायो। खिन्थु एनडिपि लिडारफोरा मा सानदों? दिनै 200 जननि जायगायाव एनडिपिया एसआ 200 जनमोन, हाजार मानसिया मोनदों। खिन्थु जोंनियाबो 3000 4000 मानसिया मोननांगौमोन एनडिपि आरडिनिफ्राय, खिन्थु मानो मोनाखै? दिनै एनडिपिखौ रायजो राजाफोरा जागा होबाय जानो लोंनो, गामि गामि फैसा खांनो थाखाय, रन्जन दैमारिखौ सख'नो थाखाय फैसा खांबाय, उकिल हमनो थाखाय फैसा खांबाय। जों सोर रुल लादोंमोन बेखौ? गामियाव सोर रुल लादोंमोन? हा गरेस्वर एरियायाव नै बिथां दैज्लांबा बयबो मिथिगो। हा आंखौ जेबो सानसेखालि आंखौ बुंदोंमोन आर्मिया, तामुलपुरनि आर्मिया बुंदोंमोन जे काम चाहि, काम चाहि। बुंखौ मा खामानि नांगौ? दा हरनि 12था आंखौ फन खालामना बुंदों, खामानि नांगौ, हमना नांगौ मानसि। अब्ला आं बुंबाय, जिथुबा जै जिथुबा सिज फायार एग्रिमेन्टआव जेबो लिरनाय दङ नामा? हा मानसि हमना नांगौ लिरनाय दङ, खिथि जों देखायनांगोन। बे दिननिफ्राय आंखौ फन खालामाखै, जेबो खालामाखै। खिन्थु जों बिदि मावदो, हा रुलजों मा आफादनि खामानि मावदो, डिसिप्लिन जों मिथिगो। बेयाव जोंखौ थगायनाङा, खिन्थु जोंनिया जानांगौ। बेनिखायनो आं बुंदों, जाय मानसिया नंथारै मानसि, बे मानसिया जुदि 4 लाखखौ लानो थाखाय रेडि जाना दङबा, खिन्थु जेलाव थांनो थाखाय खाबदान जाना थाखा। आं बेखौ बुंखाबाय दिनै निउसनि गेजेरजों। गिबि गिबियावनो मिडिया नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि प्रेस मिट लिंनायनि गुबै जाहोना जाहैबाय, जोंना दिनै गोबां जेंना जागासिनो दङ। जिथुनाखि दा रिहेबिलिटेसननि खोथायाव जोङो खोनानो मोनबावबाय, बि एसबिनिफ्राय दाख्लैबावै नटिस फैदों होननाय खोनादों, खागज लादों। दा बिथां जिसिनाव जों दाख्लैबावै थांनानै सोंहैबाय, बिथाङा बुंबाय मा जेबो खागज फैयाखै फैयाखै होनना। बिथाङा आरो लोगोफोरनिफ्राय खागजखौ लागासिनो, जिथुनाखि एसबि अफिसनिफ्राय, आरो फाइनाल लिस्ट फैबाय होनना जों दासिम डिक्लार मोनबाय। आरो बिनि थाखाय जों दिनै बे खौरां मेलखौ लानाय जादों। बेनिखायनो जोङो बिथां जिएस सारखौबो आरो आर्मि चिफ बिथांमोनखौ जों खावलायनो सानदों, जाहाथे भेरिफाइ जेरै गोदै जादों, बे गोदै सिस्टेमाव थांनांगौ होनना जों बेखौ जिएस सार आरो आर्मि चिफ बिथांमोनखौ जों खावलायहरो। आरो लोगोसे जिथुनाखि जोंनि गासैबो भेरिफाइ जाजोबनाय आरडि ग्रुप हिसाबै बिथांमोननिखौल' होआलासिनो जयै गासैखौबो होजानो थाखाय जोङो खावलायदों। आरो जों बेखौनो फोरमायनो सानबावदों दि जोंनि गेजेराव लिडारफोरा सोरखौबा नासयनाय, सोरखौबा खासयलाय खोख्लैनाय खालामनायनि बेनो ओंथिया, बिथांमोना जिथुनाखि दा राजनितिक सिस्टेमाव हाबहैजोब्बाय नालाय, बिनि थाखाय जोंखौ किसुमान नाथ्रोद दुरुलाय खालामबाय थादों। आरो जों बिनि गेजेराव जों नुबावदों, दाख्लैबावै जिथुनाखि एसबिनिफ्राय जिखिनि नटिस फैनाय, बे नटिसाव बुंनो थाङोबा 35%आ एक्सुवेलि एनडिबि नङा, जायनि जाहोनाव दिनै जोङो अरिजिनेलफोरा दिनै थालांनो गोनां जादों। बिनि थाखाय जोंहा एसे डाउट जादों। आरो जोंनिया इमान गोबावजों सोमावसारनानै जुदि जोंनो जुदि मोनाबा, मोननायखौबो जों बाजायाखैमोन, गुबुनफोर मोननायखौ जों बाजायाखैमोन, जोंनिया थालांनाङामोन। आरो बिनि थाखाय जों एसे दुखु मोनदों। आरो जों बिनिखायनो प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो खावलायनो सानदों। आरो बिथां फेरेंगा सार बिथाङाबो बुंदोंमोन, आरडि हिसाबै 289, बिथाङा दाख्लैबावै बुंबाय। बिथाङा बुंनाय लेखायै जोङो सिरि थादोंमोन। नाथाय दिनै एसबिनिफ्राय जों खोनानो मोनबाय मा, नटिस फैबावनायाव जों मिथिबाय मा, आरडि फेक्सन हिसाबै माथ्र 170। बोरै जाखो बे? बिथां फेरेंगा सारा मानो बुंखो बेयो? बिथाङा गाव गावनो बुंदोंमोन, आरडि फेक्सन हिसाबै बिथाङा 289। बिथाङा बुंनायखाय जों सिरि थादोंमोन। नाथाय दिनै फाइनाल लिस्टआव। जेथिया सफैबाय अब्ला बिथाङा बे लिस्टखौल' हरबाय आरो आवगायनि लिस्टखौनो हरफिनबाय। नाथाय बेवहाय जों आगोलावनो प्रेस मिट लानायाव आवगायबो बुंखांबाय जोङो जाहाथे स्टेप बाय स्टेप खालामालासिनो खनसे लागैनो ज'यैनो जोङो होजानायखौ लुगैदोंमोन आरो। नोंथांमोननि जे आरडि ग्रुपनि जिहेथु दैदेनगिरि बिथांमोना जिहेथु नैबे खामानियाव मावफाखै नामा अब्ला? बिथांमोना दा राजनितिक लेभेलाव हाबबाय नालाय बेखौ बुंलाय बे रखमनो फासयगासिनो आरो। सोरबा खासेखौ जोङो जिएसखौ बुंबा जिएसआ बुङो आर्मि चिफनावसो हैथां, आर्मि चिफा बुंबा आंनियाव दायथ' गैला बे जिएसनोसो होखानाय जाबाय। बिसोरनि गेजेरावनो दा गुलाय गुजाय। अब्ला जों केदारफोरखौ बोरै दैदेनबावगोन बिसोरलाय? गाव गावसोरनो जुदि थिगानो गैया अब्ला जोंखौ बोरै जौगानाय लामायाव दैदेनलांबावगोन बिसोरो? दाथ' जों जेन'का नुहुरदों बिथांमोना जोंनि फारसे जेबो खामानि मावाखै। जोंनो जायनिखि जों निजायनो दा खामानि मावबाय थानो गोनां जादों आरो। नोंथांमोननि जिहेथु नोंथांमोननि आरडि ग्रुपनि जिहेथु आर्मि चिफ आरो गाहाय नेहाथारि बिथांमोना खामानि मावाखै नामा नोंथांमोननि थाखाय? बिथांमोनाथ' आर्मि चिफाथ' खनसे बुंबावबायसो बियो जिथुनिखि लिस्ट जोंनावथ' दा हरजोबखाबाय, जों दा खामानि मावनो हाला। मानो हाया बिथांमोना? बिथांमोना अब्ला मोनसे समायाव हाथियार लानानै गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरखौ थुबुर खालामनो हादोंमोनब्ला बिथांमोना दिनै बिदि रिहेबिलिटेसन खामानिखौ मानो मावनो हाया? बिथांमोना मानि थाखाय मावाखै? आवगायावबा जमा जमा ज' ज' बिथांमोना लिंहरनानै सोरखौबा मायबा मायबि खामायनो खिन्थाहरदोंमोन। होमबा दिनै बिथांमोना खान्थि सुक्ति जाखांनायनि खेथ्रआव बिथांमोना दिनै गाव गावसोरनि लाबा लाबनि थाखाय सिरि गादियाव जिरायनानै थानानै जोंनि फारसे जेबो खामानि मावाखै जों नुहुरदों आरो। दायो नोंथांमोननि जे आरडि ग्रुपनिफ्राय बेसेबांजोन केदारफोरा रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै? जोंनाव दा टटेलि जोंना 289 भेरिफाइ जाना दं आरो। बिनि गेजेराव दा 170 बे फाइनालिस्टआव फैना दं आरो, बाखि बेखिनिया आद्राया। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एपल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एपल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कोविड-19 बेराम, खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायेन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। Apollo diagnostic centre, Kokrajhar.